आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय लाखपति दिदि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय आङो दाख्लैबावै मोनसे भिडिअ' बानायदोंमोन। जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं बिथांमोना गावबागावनि सार्भे सेल्फ हेल्प ग्रुपनि सार्भे लिस्ट आरो जाय बिथांमोना लाखपति दिदि 10,000 रांनि फर्मखौ अफलाइन जमा होबायमोन बिथांमोननियाव मेसेज फैदों। बे सार्भे आरो बे मेसेजनि बागै मानसिफोरा गोबां गोनो गोथो जाबाय दङ। सोरनियाबा सार्भेयाव नामा फैयाखै, बे सार्भेया खम जादों। लोगोसे सोरनियाबा मेसेजआ फैदों आरो सोरनियावबा मेसेजआ फैयाखै। एखे ग्रुपावनो 10 जन मानसि मेम्बार थायो बे ग्रुप मोनसेयाव। सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जननि मादाव 10 जनाबो बे फर्मखौ होदोंमोन। नाथाय सोरनियाबा जादों 7, सोरनियाबा जादों 4, सोरनियाबा जादों 6 जन। बेफोरबायदि जादों, पारसेन्टआ खम जादों। बेयो मानि थाखाय जादों? लोगोसे नोंथाङा बे सार्भेया जायाबाथाय नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना, बेफोरबायदि गोबां कनफिउज जादों जानो हागौ। बेनि थाखायनो आङो दिनैनि नैबे भिडिअ'खौ लानानै फैबावदों जाहाथे नोंथांमोननि डाउटआ क्लियार जायो। लोगोसे जाय बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता स्किमनि फर्म होदोंमोन, नोंथांमोननि मबाइलाव जाय बिथांमोननियाव मबाइलाव मेसेज फैयाखै, नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना, बेनिबो आपडेटखौ जोङो नायगोन। मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना गोनो गोथो जाबाय थादों। आङो कमेन्ट बक्सआवबो नुनो मोन्दों गोबां मानसिफोरनियानो मेसेजआ फैदों आरो गोबां मानसिफोरनियानो मेसेजआ फैयाखै। समान समान नोंथांमोना कमेन्ट बानायदों। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो क्लियार नैबे भिडिअनि जोहै नोंथांमोननो बेफोरबायदि डाउट जाबाय थानायखौ नोंथांमोननो क्लियार खालामना होगोन। लोगोसे नोंथाङा मा खालामनांगोन A to Z डिटेल्सआव नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो नायग्रोगोन लाखपति दिदिनि सार्भे। बे सार्भेयाव गोबां मानसिनि नामा थालांदों। मानो थालांदों? नैबेयाव नोंथाङा नायबानो जाबाय। नैबे मोनसे ग्रुपनि बेयो सार्भे लिस्ट। नैबे नोंथाङा नुनो मोन्दों बेयाव नैबे ग्रुपनि नैबेयाव नामाव नैबेयाव 10 जन मेम्बार दं। नैबेयाव 10 जनाबो जादों, नैबेयाव 100% जादों। माने बे ग्रुपनि गासैनिबो मेम्बारनि सार्भेया जाजोबदों। नाथाय नोंथाङा नैबे मोनसे ग्रुपआव नैबेयाव नुनो मोन्दों नैबे ग्रुपआव 12 जन दं। नैबेयाव ग्रुपआव नैबेयाव 9 जनल' जादों आरो नैबेयाव पारसेन्टआ 75 जादों। नैबेयाव पारसेन्टआ 75 जादों। बेयो मानि थाखाय जादों? नोंथाङा बेखौ नायनो थाखायनो मोनसे नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि लिस्टखौ नोंथाङा चेक खालामनानै नायग्रोनांगोन। जोङो लिस्टखौ बोरै चेक बानायो जोङो बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटाया थिग दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायग्रोनांगोन। आङो बेनि प्रसेसखौ बे सेल्फ हेल्प ग्रुपनि लिस्ट चेक खालामनाय प्रसेसखौ गोबां भिडिअ देखायबोदों। थेवबो आङो नैबे भिडिअ नोंथांमोननो खेबसे देखायबावनोसै जाहाथे नोंथांमोननि डाउटआ क्लियार जायो। नोंथाङा बेखौ लिस्टखौ चेक बानायनो थाखाय गिबियावनो नैबे सेल्फ हेल्प ग्रुप नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। अब्लासो नोंथाङा रोखा जागोन नोंथांनि सार्भेया मानो जायाखै आरो नोंथांनियाव मेसेजआ मानो फैयाखै। नोंथाङा नैबेयाव सेल्फ हेल्प ग्रुप नोंथाङा बेखौ गावबागावनि लिस्टखौ चेक बानायनो थाखाय नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों SHG केटेगरि वाइसआव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। नोंथाङा बेयाव गावबागावनि डाटाखौ क्लियार नुनो मोनगोन। जाय बिथांमोननि डाटाया क्लियार दं बिथांमोननियासो सार्भे जादों। लोगोसे मेसेजआ फैदों। दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि नैबेयाव स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनांगोन। नोंथाङा नैबे लिंकनि पेजखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव नोंथाङा थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे आसामाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जों बेयाव आसामाव क्लिक बानायबाय। दानिया जोङो बेयाव डिस्ट्रिक्टआव जों मोनसे डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि ब्लगाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे ब्लगाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव ग्राम पन्सायत नोंथाङा बेयाव नुवाबाथाय नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नेक्स्ट नोंथाङा बेयाव थुना होनांगोन। जोङो दानिया बेयाव ग्राम पन्सायतआव जोङो क्लिक खालामनानै होबाय। ग्राम पन्सायतआव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव गामिनि नाम नोंथांनि गामिनि नामाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जोङो मोनसे बेयाव आं जास्ट बेयाव डेम' बानायदों। नोंथांमोना गावबागावनि एक्जेक्ट नोंथाङा गामियाव थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा बे गामियाव खैजोन ग्रुप दं बेयाव ग्रुपनि बेयाव नामा थागोन। जोङो दानिया मोनसे ग्रुपआव जोङो क्लिक खालामना नायनोसै। जोङो मोनसे ग्रुपआव क्लिक बानायबाय। दानिया बेयाव गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटाया बेयाव
क्लियार नुजानानै फैगोन। दानिया बेयाव बेबायदि क्लियार डाटाया नुजानानै फैदों। नोंथाङा गावबागावनि नैबेयाव मेम्बारनि नाम आरो नैबेयाव मेम्बारनि फादार हासबेन्डनि नाम, नैबेयाव डिजिगनेसन आरो नैबेयाव ससियेल केटेगरि, डिसेबिलिटि, रिलिजन, जेन्डार नोंथाङा बेयाव चेक खालामना नायबानो जाबाय नोंथांनि ग्रुपनि बेयाव डाटाया नोंथांनिया थिग दंना गैया। जाय बिथांमोननि सार्भेया जायाखै नोंथांमोना नैबेयाव नायनांगोन। नोंथांमोननि बेयाव नोंथांनि मेम्बारनि नाम, नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ नायबानो जाबाय। नोंथांनि मेन सार्भे जायैनि प्रब्लेमानो जाहैबाय नैबे लिस्टआ पुराना लिस्ट। बे लिस्टआव गोदानै मेम्बार सोसननाय, सेक्रेटारि सोलायदों, प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथांनि मेम्बार चेन्ज खालामदों। बेफोरबायदि प्रब्लेमनि जाहोनाव नैबेयाव नोंथांनि बेफोरबायदि प्रब्लेमनि जाहोनाव सार्भेनि लिस्टआव नोंथांनि पार्सेन्टआ नुजायाखै। बे मोनसे जाहोन जादों गोबां मानसिफोरनियानो सार्भेया खम खोथैदों। बेयाव गोबां मानसिफोरा सेक्रेटारि सोलायदों, मेम्बार सोसनदों, सोलायदों। बेनि थाखायनो नैबे लिस्ट, नैबे डाटायाव हाबाखै। बेनि थाखायनो सार्भेनि पार्सेन्टआ खम खोथैदों। नोंथांमोना जेबो जिंगा सिनाङा, नोंथांमोना रांखौ मोनगोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं, नोंथांमोना फर्म होबायबा नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आरो मेसेज फैयैनि मेन प्रब्लेमानो जाहैबाय नोंथांमोना बेखौ नोंथांनि भिअ सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव नोंथाङा जाय बिथांमोननियाव दासिमबो मेसेजआ फैयाखै नोंथांमोना खेबसे नोंथांमोना खबर लानांगोन। नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननि आखायाव नोंथांनि फर्मनि गासैबो डाटाया एभेलेबल दं। नोंथांमोननि बे मेसेज फैयैनि प्रब्लेमखौ बिथांमोननियाव नोंथाङा सोंनांगोन। अब्लासो नोंथाङा कनफार्म जानो हागोन मानि थाखाय मेसेज फैयाखै। लोगोसे नोंथाङा गावबागावनि मबाइलखौ रिसार्जफोर गैयाबा रिसार्जफोर सोनांगोन। रिसार्ज गैयाबाबो दानिया मबाइलाव मेसेज फैया। नोंथाङा बे खामानिखौ मावबानो जाबाय। जायनियाव मेसेज फैयाखै नोंथांमोना खिन्थु रांखौ मोननाय नङा। मानो होनब्ला नोंथांनि फर्मआ साबमिट जायाखै। नोंथाङा क्लियार जाबाय जानो हागौ। नोंथांमोना जाय बिथांमोननियाव मेसेज फैयाखै नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव नोंथाङा सावरायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। आङो बे भिडिअनि जोहै दाख्लैनि कनफिउस जानाय गोनो गोथो जानायफोरखौ क्लियार बानायबाय। जाहाथे नोंथांमोना नैबे सम थानायावनो रांखौ बारा गोबाव दोननाय नंला। गभर्नमेन्टआ नैबे इलेक्सननि रिजाल्टखौ 4 जुनाव होगोन। इलेक्सन जोबनायनि साननैसो थानानैनो रांखौ सोनो होन्दों सेल्फ हेल्प ग्रुपनि। आरो माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै लानानै फैबावगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।